खुलुमबाय आन्दायग्राफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ नैबे सावगारिनि गेजेरजों आंनि गोसोनि गोरबोनि अननायखौ हामलायथिखौ बावहरबाय आन्दायग्राफोर दिनै नोंथांमोना नुनो मोनदों आंनि साखाथियाव जाय फादार पिटार औवारि जोंनि सराइबिल पारिसनि पारिस प्रिस्ट बिथाङा दिनै गावनि गेदेर सम आरो खाबुखौ दोनथ'नानैब्लाबो बिथाङा आंजों बे सोंनाय फिननायनि खाबुखौ बिथाङा होनो थाखाय थामथिम आरो बिथांनिसिम आं दिनै आरोबाव नैबे माखासे सोंनायनि गेजेरजों बिथांनिफ्राय माखासे नोंथांमोननोबो जाय फिननायखौ मोनगोन आरो बिथांनि बे गोरबोनिफ्राय इसोरनि गोथार जिउनि बोलोजों दैदेननाय जाय रावखौ नोंथांमोनाबो दिनै मिथिनो मोनगोन बेखायनो फादारनिसिम आङो गोरबोनि अननाय जासिनानै आरोबाव बे समाव आं फादार नोंथांनाव सोंनो लुबैदों गोबांथार जेरै राजनिति हान्जाफ्राव गोबां थाखा फैसा सोलियो राजनिति आरो धोरोम आरो राजनितिनि गेजेरावथ' जों गोरोबनायखौ नुवा राजनितिकआ मोनसे राजनितिक आरो धोरोमा इसोरनि आरो बाहाय इसोरनिजों आरो धोरोमजों इसोरनि धोरोमजों आरो लोगोसे राजनितिजों बाहाय माखासे जोङो फाराग नुनो मोनो बेनि गेजेराव आरो जेरै बबेबा राजनितिक हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावसिनि दोलोखौ देरहासार होनो थाखाय जानो हागौ सोरबा जोंनि पारिसनि दैदेनगिरिखौ एबा सोरबा फादारखौ सोरबा बिशपखौनो सोरबा आंखौनो गोबां रां होनानै जासिनायाव गिर्जानि बे दैदेनगिरिया एबा सोरबा फादारा सोरबा बिशपा एबा सोरबा आंनो बे रांफोरखौ लानो गनायथाव जायोना जाया बेनि सोमोन्दै फादार एसे बाइबेलनि रेफारेन्स लानानै एबा जोंनो माखासे गियानखौ होगोन होननानै आं मिजिंथिबाय ख्रिस्ट' सिबिग्रा अनजाग्राफोर गासैखौबो आं खुलुमबाय मान बावहरबाय नोंथांमोननिसिम फादार दैमालुआ जेरैहाय दायो सोंथि सोंबाय दैदेनगिरि जायोब्ला बबेबा मोनसे राजनितिक हान्जाखौ रां लानानै सापर्ट होनो हायो ना हाया बिथांमोना जासिनायखौ नाजावनो हायो ना हाया दा गिबियावनो जोङो इसोरनि नोजोरजों जों नायोब्ला बेखौ जों बुजिनो हायो इसोरनि नोजोरजों जों नायनांगोन दा गोबांथार केन्डिडेट्सफोर फैगोन माबा मोनसे साख'रिनि थाखाय इन्टारभिउ लिरनो दा बे इन्टारभिउ लिरनायाव सोरबा क्वालिफिकेसन दं सोरबाया गैया जायफ्रा क्वालिफिकेसन दं बिसोरसो मोनथावो एबा समायथावो बेखौ जों सेलेक्ट खालामनांगौ नाथाय माखासे मानसिफ्रा क्वालिफिकेसन गैया अब्ला बिसोरो मा खालामगोन बिसोरो रां होगोन जायहा साख'रिनि थाखाय सेलेक्सन खालामो बेवहाय रां होगोन दा रांखौ लानाय लोगो लोगो बै जाय मानसिया सेलेक्सन खालामो बियो क्वालिफिकेसन गोनांखौ नेवसिनानै क्वालिफिकेसन गैयैफोरखौसो रां लानानै दानिया साख'रि होनोसै अब्ला बेवहाय मा खालामनाय जायो जाय मानसिया क्वालिफिकेसन दङमोन बेसो साख'रिखौ मोनथावमोन दा बे मोननो गोनांखौ गुबुनासो मोनबाय बेवहाय जों अयनाय खालामनाय जायो बेहा मोनथाया बैहासो दङमोन जायहा क्वालिफिकेसन दं बेहासो मोनथाय दङमोन नैबे क्वालिफिकेसन गैयैया मोनथाय गैयामोन अब्लाबो रां लाबाय नालाय बियो मा खालामबाय क्वालिफिकेसन गोनांखौ मोनथाय दंमोनब्लाबो बिनि मोनथायखौ बोखारनानै बै मोनथाय गैयैनोसो होबाय रां मोनबाय नालाय रांनि बेलायाव बेबायदिनो जायो दा थिग बे एखे बाथ्रायानो जायो माबायावबो पलिटिक्सआवबो दा पलिटिक्सआव जोङो बबे हान्जाखौ सापर्ट होनांगौ बेयो जाहैबाय जाय माने पलिटिकेल हान्जाया मोजां खामानि मावगोन इयुनाव एबा जाय पलिटिकेल हान्जाया मोजां जायहा मोजां खामानि मावगोन सैथोजों सोलिगोन आरो संबिजितनि बायदि सोलिगोन बेखौसो जों सापर्ट होनांगौ नालाय आं बेखौ बुङा जे बबे पार्टिया ना दा मोनसे पार्टिया ओरैबायदिबो जानो हागौ हमनानै ला नों बिजेपिखौनो बुं बा कंग्रेसखौनो बुं माबा मोनसे टिएमसि पार्टिखौनो बुं मोनसे पार्टिया सब समाय माने एखे थाबाय थाया मालाबा मोजांबो जागारोलायो मालाबा गाज्रिबो जायो बे एखे पार्टियानो मालाबा मोजां मालाबा गाज्रि दा समजों लोगोसे जों माबानांगोन सायख'नो नांगोन आरो पार्टि मोनथाम मोनब्रैनि गेजेराव बबे साबसिन बबे समायसिननाय बेखौसो जोङो सायख'नांगोन दा नों रां लायोब्लाथ' नोङो सायख'नाया नोंहा गैला नों सायख'ला बबे मोजां बबे गाज्रि सिखाव ना दाखु ना मोजां नोंहा जेबो सायख'नाय गैला फैसा लाबाय नालाय जायनो फैसा होदों बेनो नों भट थुबाय बेखौनो नों सापर्ट होबाय बै सिखाव मानसिखौ नोङो भट होनायाव सापर्ट होबायब्ला अब्लाथ' नोंबो सिखाव जाफाबाय सिखावखौ नों सापर्ट होबाय नालाय नोंबो सिखाव ओरै आरो ना बियो अयनाय खालामनायाव नोंबो सापर्ट होबायब्ला नोंबो बिनि अयनाय खालामनायाव नोंबो बाहागो मोनफाबाय नोंहाबो फाप जाफाबाय
दा बे हिसाबै जोङो अयनाय खालामग्रा मानसिखौ थगायग्रा मानसिखौ सिखाव जाया बे माने सरकारनि फैसायाथ' जों बयनिबो रायजोनि फैसा बियो जोंनि स्टेटनि फैसा बियो बेखौ जाय मानसिया जाख्ल'यो बेखौ जाय मानसिया खावनानै जायो माबा मोनसे पलिसि खालामनानै फैसाखौ जाजोबो आरो लाखोमायो बेबादि मानसिखौ जोङो सापर्ट होनो मोना अयनायजों सोलिग्रा मानसिखौ जों सापर्ट होनो मोना न्यायजों सोलिग्रा आरो अनसायनायजों सोलिग्रा मानसिखौसो जों सापर्ट होनांगौ दा बेनिखायनो दा फैसा लानाया माब्लाबाबो बेयो मोजां जाजमेन्ट जाया बेयो मोजां बिजिरनाय नङा बेयो इलिगेल फैसा लानाया इलिगेल फैसा लानाय लोगो लोगो जोङो सैथोजों जों सोलिया असयथ'जोंसो जों सोलियो बेनिखायनो फैसा लानायखौ जों खालामनो नांथ्रा बेयो गोरोन्थि आरो जोंहा बिदिन्थिबो दङ जोंनि मानगोनां बिशप जन मुलासिरा बिथांनोबो आसामनि सासे मिनिस्टारा माने इलेक्सननि सिगां 14 लाख थाखा हैदोंमोन रां हैदोंमोन नाथाय बिशपआ बुंबाय आं बे रांखौ लानो हाया जोंहा बे नियम गैया जे इलेक्सननि सिगां नोङो आंनो रां होफैदों बेथ' राङा ओरैनो नङा बेथ' इलेक्सनाव सापर्ट होनो थाखायसो दा जोङो खुनु मथेबाबो माबा मोनसे पार्टिनि फैसाफोरखौ जों बेबायदि लानानै बिसोरखौ सापर्ट होनांगौ नैबेयो जोबोद गाज्रि दा जों रां लानाय लोगो लोगो जोंहाबो मोनसे माबा जायोना बाध्य जानो गोनां जायो बिसोरनो इलेक्सनाव बिसोरनि पार्टिखौ देरहाहरनो थाखाय नाथाय बे नङा आंहा मोनसे गावनि उदांस्रि दं बे उदांस्रिखौ आं फाननानै माने जानो नाङा एबा फैसानि लबाव बे उदांस्रिखौ मिस इउज खालामनो नाङा माने गाज्रियाव आं बाहायनो नाङा बै सासे दुथां मानसिया सिखाव खावग्रा मानसिया माबानि स्टेटनि थाखा फैसा जाख्ल'ग्रा मानसिया बे मानसिया फैसा होनानै गावखौ माने सापर्ट होनो बुंदोंब्लाबो बिनि बुंनाय बादि आङो फैसा लायोब्लाथ' आं बिनि अयनाय खालामनायाव आंबो बेखौ माबा होनायसो जाबाय सापर्ट होनायसो जाबाय बेखौ सहाय होनायसो जाबाय सिखाव खावनायाव बिदिब्लाथ' बिनि सिखाव खावनायाव आंहाबो दाय दंफाखायो मानो होनब्ला बेखौ आंसो मन्थ्रि फसंबाय नालाय आंनि भट होनायाव बे देरहाबाय आरो बे देरहानानै मा जाबाय दा सिखाव खावबाय बियो बेखौ सिखाव खावगोन होननानै मोनथिनानैबो आङो बेखौ भट होबायब्ला बिनि सिखाव खावनायाव आंहाबो दायो दाया दंफाखासै दा बे हिसाबै इसोरनि नोजोराव आङो सासे दायनिगिरि मानसि बेनिखायनो थाखा लानानै फैसा लानानै रावखौबो नोङो माने सापर्ट होनो नाङा ना जोंनि दैदेनगिरिफ्रा बेबादि मोन्थाय गैया आरो बेल' नङा गोथार लुकासनि लिरनाय 4 बालाब 5निफ्राय 7 सिरियाव बेवहाय लिरनाय दङ सासे सैताना मोदाया सासे सैतान एबा मोदाया जिसुखौ आनजाद लादों बेवहाय बुंदों बे संसारनि गासै समायनाय बे संसारनि गासै धन दौलत बिनि गासैनि इख्तियारफोरखौ आं नोंनो होजोबगोन आंखौ खनसेल' खर' गंग्लायनानै आंखौल' खुलुमोब्ला बे गासैखौ आं होजोबगोन नाथाय जिसुआ बे धन सम्पति धन दौलत संसारनि समायना रमायना नुनाय हाजो हायेन हा हु बेफोरखौ लब जानानै जिसुआ बे सैतानखौ मालाबाबो खुलुमाखै आरो सैतानखौ बे गावखौ आनजाद लानायखौ बियो बुंदों सैतान नोङो इसोरखौ आनजाद दाला नोंनि फोरबोखौ नों खुलुम बेखौल' नोङो सिबि आरो नों आंखौ आनजाद दाला बेनिफ्राय नों गोजान जा होननानै जिसुआ जेरैहाय बाइबेलाव बुंदों जोंबो बै धन सम्पति एबा थाखा फैसाजों सोरबाया जोंनो लब दिन्थियोब्ला बेफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ आरो आं बुंगोन आंनि बेलायावबो माने सोरबा आंनो फैसा जासिफैदोंमोन भटनि सिगाङाव इलेक्सननि सिगाङाव दा नङा बे एसे आगोलनि एमपि इलेक्सननि समाव ओमफ्राय आङो जन मुलासिर जोंनि बिशप मानगोनां बिशप गुवाहाटीनि बिशप जन मुलासिराखौ आं गोसोखांदों बिथाङा जेरै इलेक्सननि सिगां सासे मिनिस्टारा रां होफैनायखौ बियो नाजावाखै आरो जोंनि बिशपआबो जोंखौ फोरोंदों बेफोरखौ आं गोसोखांदों बै समावबो आरो आंबो सानदों बेफोरबायदि रां लानानै आं बोरै सैथोजों सोलिगोन आं सासे पारिसनि दैदेनगिरि जानानै पारिस प्रिस्ट जानानै आंनो जुदि मोजां बिदिन्थि होआब्ला जोंनि गेजेराव गोबांथार लोरबां फोथायनाय थायो बिसोरबोथ' माने गोजावगोन ना बिसोरबो माने बेबायदि रां लानानै उनावहाय माने जायखौ फसंनांगौ जायखौ भट होनानै देरहाहोनांगौ बेखौ देरहाहोआलासिनो सासे रं पार्सन माने जायआ दाय मावगोन गोरोन्थि मावगोन बेखौसो फैसा लानानै बियो माबा मोनसे खामानि मावनो हागौ बेनिखायनो आं बेबायदि गोरोन्थिखौ आं मावनो हाया होननानै आङो बेखौ बुंदों आं खुनु मथेब्लाबो आं फैसा नाजावा जोंहा बिदि नियम गैया बेखौ आं बुंदों बै समाव आरो आं बेखौनो फोथायो जोंहा फैसा नाजावनायनि बिदि माबा गैया नांगौब्ला सरकार दाखांनायनि उनाव नों फै सासे मन्थ्रि हिसाबै माबा
माबा हिसाबै माबा मोनसे अफिसार हिसाबै ना सरखार जाखांनायनि उनाव जोंनो माबा मोनसे गिर्जानि थाखाय दान होयोब्ला बेखौ जों नाजावगोन सरखार दाखांनायनि उनाव दाथ' जोंना नै बिपिएफआ सरखार दाबाय नालाय बिथांमोना जोंनि गेजेराव फैयोब्ला जों नाजावगोन आरो थिग बेबादिनो इउपिपिएलआबो सरखार दाखांनायनि उनाव माबाफोर मोनसे जेनेबा जोंनो दान होनो गोसो जायोब्ला बेखौबो जों नाजावगोन नाथाय बे इलेक्सननि सिगां सोरबा सासे मानसिया रां जासिफैयोब्ला बिसोर माने कड अफ कन्डाक्ट जानाय समाव ना बे समाव सोरबा सासे मानसिया रां जासिफैयोब्ला बेखौ आं नाजावा आरो जोङो नाजावनोबो मोना आरो गुबुनफोरखौ आं बेखौनो फोरोंगोन माने थाखा फैसा लानानै सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जोङो सापर्ट खालामोब्ला बेवहाय आंहा दाय दङ मानो होनब्ला गिबियावनो आङो सासे माने थार मानसिखौसो इलेक्सन होनानै देरहाहोनांगौ नालाय जायहा सैथो खामानिखौ मावगोन मोजां खामानिखौ मावगोन थार खामानिखौ मावगोन बेखौसो आं सापर्ट खालामनांगौ नालाय बेनिखायनो सोरबाया फैसा होनानै आंखौ गावनियाव सापर्ट होनो थिनब्लाबो बेखौ आं खालामनो थाङोब्ला आङो असत्य मानसिफोरजों लोगो जाफानानै बिसोरखौ दुथां खामानि मावनायाव हेफाजाब होनायसो जायो दा बेनिखायनो जोङो बेफोरनिफ्राय माने जानगाराव थानांगौ आं बेखौ बुंनो सानबाय हामबायसै जोबोर हामबाय थाबाय फादार नोंथांनिफ्राय मोजांथार बोसोनथि एबा सुबुरुन्थिखौ जों मोननो हाबाय आरो बेबायदिनो जोंनि गिर्जानि साफ्रोमबो फोथायरि आइ आफा बिदा फंबायफ्रा जायफ्रा गिर्जाखौ दैदेनग्राफोर बिथांमोना दिनै जोंनि अनसला फादारनिफ्राय गोबां गियाननि जोंखौ फोरोंनायखौ जों मोननो हाबाय बेखौ साफ्रोमबो खोनासंनानै नोंथांमोना आखिना लादो आरो जिउआव आवगायलांदो साफ्रोमबो गिर्जानि दैदेनगिरि पारिसनि दैदेनगिरि एबा डायसिसनि दैदेनगिरि एबा जोंनि काउन्सिलनि दैदेनगिरि एबा सोरबा धोरोमनि हाबा मावग्राफोर गासैखौबो आंबो दिनै गुरै खावलायबाय बिथांनि बे मोजां सुबुरुन्थाइजों जोंबो दिनै जिउआव सोलोंनो हाबाय बेनिखायनो खेबसेबाव आं बे फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आरो साफ्रोमनि जानानै फादारखौ रोजा रोजा हामबायनानै खुलुमबाय थाबाय गोजोनथों हामबायसै खुलुमबाय